नैबे ग्रीन स्क्रीन बेखौ आं आनबक्सिं खालामनोसै बिसिना नायनोसै आरोना माबायदि बियो इउटुबाव बाहायो बेखौ बेकग्राउन्ड माबाया खारजोबगोन आरोना सिनारियाव दोननो हागोन ओमफ्राय माबायदि बिनि दामा 300 बेसेबांमोन र' नायनो नायनो नायगोन नामा 300 400 नि खाथियाव आरोना बावलायलांबाय नामखौ बेखौ मा होनसै नैजि आरोना गोथां कालार ग्रीन स्क्रीन बेखौ एक्सन मुभिफ्राव बाहायो आरोना बलिउड हलिउड एक्सन मुभिफ्राव बाहायो उनाव बेहाय भिडिअ खालामगोन आं बे गुवार जायो आरोना जिया नै फट' खेबनो मोजां बाब गुवारथार माथो देन्जार गुवारलै मैला नांगौलै बिनि ग्रीन स्क्रीना बेखौ दिरुं खानानै आराम इन्जुराव होगोन आरोना जोंहा न'आ साफा नङाना बिराद गुवार फट' शट लानो मोजां जागोन इउटुबारफोरनि थाखाय बेयो मस्ट इम्परटेन्ट आरोना नांगौ बेखौबो जोबफिनसै आं